खुलुमबाय आंनि Jobanivlog नोंथांखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सयमास फरायनाय महरलान्सनाफोर दामुगा इनफाय ब्लग्सफोरा जोबोद लामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो नों ओमफ्राय हट लिपस्टिक एसे बारा जागारदों नामा बादिनलाय खानस्रि बमा बायदि नुयो होननानै साननानै एसे लागायदोंमोन आं ओमफ्राय एखमबा अभार जानो नागिरो आरोना खुनु नलेज गैया नालाय देलायनायनि जिर' नलेजबो गैया ओमफ्राय आं बे कालि फुजायाव थांनाय मेलायावहाय बेग लादों होनदोंमोन एक्स'नि हासे हागैया कमेन्ट हरदों आं बिराद मिनिनो ओंखारदों आब'आ बेग गारि होनबाथाय माने नोजोरा बिथिं थाङो नामा बेगसोलाय होनदों आरोना दाख्लै दुर्गा फुजायावबो लाबाय होननानै स' आं क्लियार खालामना होगोन नोंथांमोननिसिम बेगजों खुनु बारा लोब्बा गैया थेवबो मायाव लोब्बा आंना 100 50 बाथाय आंखौ बोनानै लाङो आरोना बिसिनिफ्रायहाय ओमफ्राय माबायदि 100 थाखानि मालाबा मोजां बुस्थु मोनफ्रांगारोना लुगैनाय बायदिखौ ओमफ्राय 50 थाखानिबो मालाबा मोजां बुस्थु मोनफ्राङो नालाय स' आंना खोमाया बेबायदियाव थाङो आरोना सोरबा 100 50 होनबाथाय बिदिनो थांनाय जायो स' बेगाबो बिदिमोन नालाय 100 होनथारबाय एकदम हब्रा बागदावलायनाय एकदम थांथारबाय आरोना थांबाय नालाय आरो माथो फसायथाव मोनबाय लाबाय आरोखि ना ओमफ्राय गैखायै बुस्थुखौसो लायो आङो 100 होनबाबो ओमफ्राय थाखानाय बुस्थुखौ लाया स' आंना बिदि गैलाबायामोन नालाय ओंखायनो लानानै फैबाय आरो स' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लग सारनो जों मा शेयार खालामनांगौ दुगैखां लोबखां जाबाय सुनाबो लेथ्रा पेथ्रा खामानिखौ मावहोजोब्बाय किटचेनाव नालाय किटचेननि खामानिसै आरो दालि नङा सुनाफोर दिनै आं जागोन सबाय आरोना थामना लोमनानै मिन्थिखाबायना एसे बेखौनो संगोन दाखालै लावबाय खालिनो बायनानै लाबोनानै जानायानो जायाखै संगोन आरोना आयै गथ'आ बिमा हमनायखौ माने सेख'नानै मोननै गावहासो नङाबा गानग्रां बायथारा ओइ मानो खारलांखो लाया दे आं लाया नों मोननै हमदों खल'आव मोननै बा मालाबानो सबाय हाननानै जाखोमाहैदों बियो गोथाव आइसोर ओंख्रिखौ जायाबा मुस्किल जागोनसो दालि संखाया आङो दे फुख्रेमखानाय सबाय माने अलसियानि खामानि नालाय ओमफ्राय फवासेयाव 60 थाखा आरोना ओमफ्राय आं जाजोबा एसे खमखि होगोन आरो गेरेन्थि गैया बिसोरखौ गेदेराव बारा इन्ट्रेस्ट जानो नागिरा जानोबो हागौ खिन्थु बारा इन्ट्रेस्ट गैया आरो नैबे एसेखौ दोनसैलाय मालाबा दालिफोरजों लगायनानै नङाबा बायदेरनानै संनो संगोन आं ओमफ्राय बे सबायखौ माजों जागोन होननानै बुङोब्ला सुनाफोर फार्स्ट टाइम दाउ गोरानजों आङो जागोन दिनै सबाय आरोना बेखिनिल' जिजिना बिनानाव फैदोंमोन हिजिना जानाय बियो ओमफ्राय एसे बासायनानै दोनदों आं फोरानदों आरोना साननै फोराननाय जाबाय आरोना सनानो नै मेजेम आरोना बिमा फिसाखौनो रानखाय सिखाय जानोसै आरोना ओरैनोथ' बिदि इसिबांल'आ जेबो नङा गोथाङाव एसे बुहाहा मोजां बुरजा दोननाय बायदि नुदोंमोन आङो खिन्थु राननानै खेरेफाफा जालांबायना उफाय गैया मोनो आन्था आरोना ओमफ्राय लोगोआव ओरै दङ दाख्लै लालियाफारानिफ्राय लाबोफानाया नै रानथाब खुन्थाब जालायबाय आरोना जानायानो जायाखै ओमफ्राय आंहा दिनै दंखायो टेनटेने आंनि माला एसे बादामबो सोमदेरलायदों आङो बुद आरो बादाम आरोखि ना गोथाङैबो ख्रेब जागासिनो बिमा फिसा ओमफ्राय भाजियावबो गारलानानै हरगोन आरो फटाफट खालामनानै लागोनसै आं बायनानैल' दोनदों इस्टिमालानो खालामनाय जायाखैनो दिनै इस्टिमाल खालामगोन आङो सागं सालायगोन आरो मा सबायावहाय आं सबाय ओंख्रियाव बारा एक्सपार्ट नंखाया आरोना बेनिफ्राय मा होनो गोदो बिदि सागं सायोमोन ना आइमोना सबाय ओंख्रि संबा अदाबाव जा साफान दावराव जायोमोन आरोना आङो माने मजा मोनोमोन आरो बिमामोन सानायखौ कुकारा एसे गोरलैद्राय जादों आंना सारायाव संसै र' साराया दुंबाय ओमफ्राय दिनै सबायाव नागिरना मोनगोन ना मोनाथाय दैयाव सानस्रिनाय बायदिसो जासिगोनदां आरोना ओमफ्राय खारदै होनानै सबाया रुबु आराम जाबाय एसे सिथारना लानोसै थांलाय मा आब' लेंहरदों नायनोनो नै मादै नायनोनो टेबोलावसो गेम गाखोनानै नै बादाम सोमनाय बुद जागासिनो दङ गोलैगोन दे गोलैबा आं दाय गैया बोख्लायनायनि दाय जाखांबाय बोख्लायथ'ला आङो गोलैगोन दाबे मा दाबेदो डिउटिया आंना खिथुथिंबो आगोलथिंबो ओमफ्राय नैबे देनानै लानायखौ एसे हरनोसै सामब्राम गुफुर हाइजें बानलु गोथाङा एसेबो गोसा गैया आरोना दा गोरानखौनो एसे हरनांसिगोन बारा गोसाबो मोनजानाय नङाहाय जानो लुगैबाबो
जोलैफ्राबो जागोन ना ओइ हरखानोसै आयै भगबान गैथाराहाय सारायाव एवनानै एसे बुसिसि बुफिनबा हामगौ जायोहाय मा राखस बायदि मोनजाबाल' जानाय मोन नामा फाग्लि फाग्लि अके संख्रि एसे हालदै एसे होनोसै संख्रिया दहाय बैयाव हरखानाय गोलैयाखैहाय मानो थगायो नोंलाय थगायलायो आरोखि आंखौबो हालदैबो एसे हरखाथारसै नांगौ गानसो खनलायबावदों फ्रोम जाबाय फ्रोमखा गोरानखा नालाय सबायखौ हरनोसै दहायनो खिथाखानाय जादों सबाय ओंख्रियाव एक्सपार्ट नङा होननानैहाय ओमफ्राय दैया बेल'आ जाया हरबावगोन मोदोमनायालाय मोदोमबायमोन नाथाय आङो सामब्रामखौ स्टिल खालामनो रोङासै आरोना आं मादि सोमखेखे गोदौगासिनो सिबाय गोदौबाय थाथोंसै बेयो लासै लासैनो ओरै भाजाखौ रेडि खालामना लागोनसै आहा है लोगोफोर मोनबाय साखिनायनि र' बानलु खम होनो हाखाया नालाय संख्रिखौनो एसे होबावनोसै आं गोथावआलाय गोथाव जाबाय जाबाय दुन्दिया बा गंगार दुन्दिया थाबा एकदम बेस्ट जासिगौमोन आरोना ओइ नै मावथिया जोंना ओइ नै बादामखौ जायोबो देयोबो नै मावथिथार आयै गोजौआव अहाबा एबारना गाहायाव ओइ नै नाहरदो हे प्रभु दे बेफोर लेथेर बेथेरखौ बिमाया साफा खालामाबालाय सोरथो खालामनो थिखांनानै देदो मा थिखांनानै देदो दसे मुजिहाबनाय गेलेनो मोनोबा गोसोबायदि एसे थागोन आरोना ओमफ्राय बेखौ बायसान्स आं बोखारोबा गैला आरो एबारना फाजा एवनानै लानोसै ओमफ्राय फाजाया मिन्नानै थैगोन फिसाजोआनो हाखांनायनि उनाव रोगा माखासेखौ थौसियाव देखाहैबाय हनै आं मिन्थिला आरोना मा खालामथारथोंसै आं माबार एवनानै लागोनसै खावसे रोगाखाबाय होननानै बुंजासिगोन थाइसेनि जख' ओमफ्राय बेखौ एसे सुबावनांगौ दुंखाबायानो नै सारायाबो लागाव आंनि फाजानि महरानो आलुजों खांख्रिखलाखौ एसे आधा एवगोरनानै नै बादामजों बुटखौ गारनानै हरबाय आरोना मोनजासे एवनोसै एबार खोबहाबनो अर फिसा होनानै दोन आंबो जागोन नै माखासेया जालाय गारलाय आंबो जागोन मादे आंबो जागोन फरिसर थेंक इउ नोंबो जादो दे जागोन नोंबो दोनदो ओमफ्राय बेखौ दोनसै भगबान मोनजोब्बाय मोननाया सनाफोर बेनिफ्राय फिसाजोआ बिसिनि बिब'जों दंहैयो आरोना खाथिनि रुमावहाय एसियावनो आङो इसोरा रायबायसो जाखुमागोननानै लानोसै आरोना आं फिसाजोखौहाय नङाबाथाय बिराद भेजाल जागोन माबारा मन'नोसै आङो बै ओंख्रिखौ दहाय खिथानो रोङाखै आङो नै दासो खिथानो रोंबाय मोननानैहाय बेदरा नागिरनानै मोनोहाय नै दङ लाथा गोमो जाबाय आरोना साननि मोनानि होननायसो जानोसै दरथाम जानोसै फिसालाजों आंजों बोबाव फिसाजोखौ गारखुमानानै जानो जाहांनायावनो मालाय हाबफैखादों आरोना गावनो बेनिफ्राय सनाफोर पुर्निमा आं लोगोफोरनि भिडिअ नायनो होननानै इउटुबबो लाबानो खालि पुर्निमा 6-7 दिननिफ्रायनो पुर्निमा नांथागासिनो दं आरोना मा बुजिदों नोंसोरो पुर्निमानि सोमोन्दै आं जेबो बुजियाखै आरोना फार्स्टआव भाइरेल भइस खोनाबाय माबानि मा नाममोनलाय मैखोमजों पुर्निमानि बेनिफ्राय जोंथ' मिथिखागौ सोरबा सासे नङा सासे क्लियारिफिकेसन होफैनानैहाय भिउस बुथुमसिगोन माने भिउस मोनखासिगोन साबसक्राइबार बारायखासिगोन आंना साननाया नुवाखै माबायदि ओमफ्राय आंहा बिदि रोङा आरोना ओमफ्राय मा होनो आं बुजियैखौसो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों दे आं सोंगोनमोन नोंथांमोनहा मा बुजिदों आरोना लोगोफोर बिमाफोर आबौ आगै आदामोन मा बुजिदों बेयो क्लियारिफिकेसन जि गोलाव होआखै होनबा पुर्निमाया जोंहा बिनानावा ओमफ्राय आं जि नायजोबथारबाय आरोना 26 मिनिट ना मा होदों जा नायबाय आं बेयो खिथाबाय आंना हौवाया सानैल'सोमोन सोरबा बुंदोंनो बिखौ
साथाम साब्रैनि हिन्जावारि होननानैहाय स' मालाय सानैनिल' बिसि आरो मालायफ्रा सिदा सिदि होननानै लाफैबाय सानैजोंबो थिखियाखिसै सासेया फौजिलायबावसो फौजिबाथ' आं बिदा फंबाय नङाबा बेवाइसो होननांसिगोन आरोना आंहा एसे मोजाङाव लादों दे गावसोरनो गावसिनि जिबनखौ गावसिनि पार्सनेल लाइफखौ मोजां खालामना लादोंबा उरायहोदोंबा जों बायदियालाय बुंनायाव आरो माथो गाज्रि दं नङा होमबा जोंथ' जेबो बानायनानै बुङाखैना गावसोर जेखौ बुंदों जेखौ जों खोनाथारदों बेखौसो बुंदों बाखि जों एलुलाथ' मिन्थिया सोरनिफ्राय सोर मा जादों सोर मा मोन्दों सोर मा जादों जायखिजाया बोखोनांगौ खालि पुर्निमाल' मोनगासिनो दङ बिनिखायनो आङो इरिटेट जानानै बाथ्राखौ एसे होसननाय जाबाय आरोना नङाबाथ' आंना ब्लगसा सबाय दाउ संनानै जानाय बेखौनो फोजोबखासिगौमोन आङो एसे उनावनो ओमफ्राय एकदम बोलाबानो बिसोरखौ नुयो नालाय ओंखायनो बानानै एसे शेयार खालामबाय आङो बेनि क्लियारिफिकेसनखौ नायनानै जोबजासिम नायबाय आङो ओमफ्राय बे जे मैखोमजों गावजोंनि जे भइस भाइराल जादों जायनि थाखाय जों बिसोरखौ मिन्थिलागासिनो दङ बेनि क्लियारिफिकेसनखौनो आं मोनाखिसै बिनानावनि भिडिअनिफ्राय आरोना गावनि हौवाया साबेसेमोन आरो बेखौसो मोनबाय आरोना आङो बेनिफ्राय बे भिडिअआवनो बुहुत गाज्रि रायजानायबो कमेन्टफोरखौ गाज्रिबो नुदोंना जोङो आंहाथ' कमेन्ट नायग्रा नियम दंखायो नालाय भिडिअ नायनायजों लोगोसे कमेन्टखा आरो कमेन्ट होग्राबो नियम दङ ओमफ्राय सोरखौबा होआ गिनांगौबो दं नालाय होजालाबायाबो बेनिफ्राय आङो बिनानावनाव सोंदोंमोनबो आङो बे भइस रेकर्ड गिदिंबाय थानाया बेखौलाय माथो क्लियारिफिकेसन होआसै ना मा होननानै आं कमेन्टबो लिरदोंमोन दाखालि नायखालिनो बेनिफ्राय मा होनो होआखैथ' बियो साबेसे मा दं मा गैया गथ' दं बिदिखौसो बियो खिथादों ओमफ्राय मैखोमजों गावजोंनि भइस भाइराल जानाया नंमारगौ बेसेबां सैथो बेसेबां नङा मा जामारदों मानो जामारदों मारै फैसा मोनमारदों गारिफोरा सोर बायमारदों सोर बायमाराखै दखानफ्रा सोर लुमारदों सोर लुमाराखै बेखौ क्लियारखौनो खालामासै आं दा ओमफ्राय आङो इउटुबाव बोलाबानो मोनो नालाय नायो आरोना आङो सोरबा गोदान आपडेट होबाय खोमा बिनि सोमोन्दै बुंबावबाय खोमा जोंहा पुर्निमा बिनानाव होननानै दासिमबो मोनाखै आं नोंसोर मा मिथिगौ सनाफोर नोंसोर मिथिदों नामा बिनि केरेक्टारखौथ' जों दा जेबो बुंनो हाला मालायखौ जों बुंनानै लाब गैया बाट जाय बुस्थुआ जे रेकर्ड जानानै माबा मा होनो भाइराल जागासिनो दङ बिनि एन्सारखौसो आंहा एसे लुगैदोंमोन आरोना नंमारगौना नंमारा बेसेबां सैथोमार मारगुलि सनाफोर मोनमारासै बेनिफ्राय बिनि कमेन्टआव आरो मा मोनखो गेमस्रियासो दाय जालायबाय गेमस्रि बायदि नुनायखायनो गेमस्रि बायदि नोंनि आखला आरि होननानै आरोना गेमस्रिया ओमफ्राय दाय जाखो आं मोनथिला आरोना गेमस्रिया हानहर जाबाय बेस्रा सासेल' नङा दे सनाफोर बेनि बे क्लियारिफिकेसन होनायनि भिडिअनि कमेन्टआव नायसै गेमस्रिनि महर बायदिखायनो गेमस्रि बायदि आखल गेमस्रि बायदि माबा माबि आरोना आहा गेमस्रिखौ ज'नो ओंखारलायलांबाय बेस्रा सिरि थानाय मानसिखौ एकदम कमेन्टआव फंबाय बिनानाव सोर बुरखांला हरला जोब्बाय आरो बेखौ नायनानै आं मिनिनानै थैनोसै आरोना दा सोरबा आंखौबो रायलांनो हागौ नोंहाबालाय मानोथो बेखौ लागायदेरखो होननानै गावसोरनो उरायहोखागासिनो दङबा गावसोरनो गावसिनि पार्सनेल लाइफखौ बिनानावथ' बुंदों पार्सनेल लाइफखौ आं बिदि शेयार खालामनो गोसो गैया अन्दरनिफ्राय आसलि पार्सनेलानो नोंसिना बाहेर जाबायबा नों आं नोंसोरखौ सोरबा लुथायनायनिथ' जेबो लस गैया नोंसोरा जेबो लाजिनांगौ लागियानो गैया आरोना निजानो नोंसोर गावजों गावनो भाइराल जाखानाय दा जों माथो बुंबावनो सनाफोर बिमा बुरै आंनाथ' ब्लगसा बिदि नङा खिन्थु बोलाबानो मोनो बोरैबा खर' गरम जानानै बाथ्राखौ सोसननाय जाबाय आरोना मोनोबो मोनो ओमफ्राय आं बिसिनि भाइरालनि एन्सारखौनो मोनाखिसै दिनैसिम नोंथांमोना मोनदोंबा आंनो फोरमायहरदो आरोना बिमामोन आगैमोन आब'मोन आदामोन ओमफ्राय आं मिथिग्राबा आं फोरमायबावगोन आरोना नोंसोरनोबो मिथिलायनांगोन ना जोंहाबो बिदि खालि भाइराल भइस रेकर्डखौल' खोनाबा बोरै जालायखो एसे एलु एलाबो खोनानांगोन ना बिनि आखल आखुखौथ' सोरबा मोनसे बुंबाय गावबो माखासे खिथानानै लाबाय माखौबा दा आसलि जायखौ नागिरदों जायजों भाइराल जादों बेखौ मोनाखिसै आरोना बेखौ मोनबा आंबो फोरमायसिगोन आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय ओमफ्राय दा ब्लगसखौ दोनथ'नोसै आङो आहा जि गोरान दङ थिखांनांगौ आंना खामानिफ्रा बेफोरसो आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय खिन्थु सबायजों दाउखौ एसे मोजाङैनो जादों आङो गोरानजों फार्स्ट टाइम जाबाय आरोना आङो ओमफ्राय गोथांजोंसो गोथावसिन जागौमोन नामा बिदि सानलाय लांबाय आरोना आङो अमा गोरानबा बेस्ट जागौमोन आरोना अमा फाग्लि नालाय ओमफ्राय दा बेजोंबो जाबाय गोथावआनो मोनदों दा फिसालायासो मा बुङो बाराबा गोरान बुस्थुखौ बालायलाङो बियो जाया बारा गोजां मोनजासोलाय आरोना ओमफ्राय ओंख्रियाथ' थाखासिगोनानो स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय